खुलुमबाय। आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो सिगाङावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायना बावहरबाय। दिनै 5 एप्रिल 2021 मायथाइ। नोंथांमोननिसिम आं दिनै आरोबाव माखासे गोदान रादाब लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे आंनि रादाबखौ जोबजासिम नायलांगोन होनना। 1 एप्रिल खालि जानानै थांनाय बिसायख'थियाव बाथाबारि बियाबनि सिङाव थानाय इन्दिरा एमबि फरायसालिनि 149 नं बर्ड मिरुसिम एबिएम लाबोबाय थानाय समाव गारिया गाज्रि जानानै गुबुन गारिनि हेफाजाबजों एबिएमफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव माखासे दुथांफोरा गाग्लोबदोंमोन। एबिएम लाबोनाय गारिखौ गाग्लोबग्रा सा 6 दायनिगिरिफोरखौ दा खानाय जाबाय। हमजानाय सुबुंफोरनि मुंफोरा सालिकुर रहमान खान, इकबाल खान, सुल्तान महम्मद शामिम, सालेम आहमेद, नुमाम उद्दीन आरो मस्ताक आहमेद होनना मिथि मोननाय जादों। भारतआव फिन खेबसेबाव कर'नानि गोबां साग्लोबनायखौ नुनो मोन्दों। कभिड-19नि थाद'नाय गैयै फिन साग्लोबनाय आरो कर'ना भेक्सिन होबाय थानाय खामानिनि सोमोन्दो सावरायनाय जादों होनना मिथि मोन्दों। हादोराव फिन गोदानै 93,000निबो बांसिन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोन्दों आरो थांनाय 24 घन्टानि गेजेरावनो सा 500निबो बांसिन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोन्दों। बेखौ लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हरखाबै गोजौ थाखोनि माखासे मावख'गिरिफोरजों सावरायदों। उत्तराखन्डनि हाग्रा ओनसोलाव अर नांनाय जाथाया सोराङाव फैदों। थांनाय 24 घन्टा अर खामनायनि जाहोनाव 23 हेक्टर हाग्रा ओनसोल खामदों। 23 हेक्टर हाग्रा ओनसोल अर नांनाय जाथायाव सा 4 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे मा 7 जुनारनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। अर खामनायखौ रैखाथि होनो चिफ कनजारभेटर अफ फरेस्टआ सा 7,000 हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ बिथोन होदों आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा उत्तराखन्ड सरकारखौ हेलिकप्टारजों एनडीआरएफनि जवानफोरखौ अर खोमोरनो बिथोन होदों। नखर मन्त्रि अमित शाहआ आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै बिजेपि, इउपिपिएल, एजिपि मित्रजोट दोलोखौ देरहानायनि थांखिजों आसामाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफैबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन। बेराफारसेथिं छत्तीसगढ़ बिजापुरआव नक्सली आरो रैखाथि बिफाननि गेजेराव गावलायलायनायाव सा 22 जवान मुंख्लं जायो। नखर मन्त्रि अमित शाहआ फोसावदिं मेल खुंनायखौ दोनथ'नानै नक्सलीनि हेंथायै गोख्रों राहा लानो दिल्ली फारसे आगान होनानै गोजौ थाखोनि जथुम मेल खुंदों। बे गाग्लोबनाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय एनआइएखौ थिसनफानाय जागोन होनना मेलनि गेजेरजों फोसावथिंदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया थांनाय रबिबारखालि फुंबिलियाव बिसायख'थि फोसावदिंनाय बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि आसामाव फिन बिजेपि, इउपिपिएल आरो एजिपि दोलोनि सरकार जागोन। बियो रोखा। रायजो राजाफोरा गाव गावनि गोसो गोरबोजों इउपिपिएल दोलोनो भट होगोना रोखा होनना। क'क्राझार जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोलाव थानाय उल्थापानि सरलपारायाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिनि जानानै फोसावदिं मेलाव प्रमद बर' बिथाङा बुंबावदों दि थांनाय गोलाव बोसोराव बिपिएफ दोलोआ रायजो राजाफोरनो जेबो जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंना होआखै। बे ओनसोलखौ मोनसे टुरिजिम थावनि महर होगोन आरो बे ओनसोलाव लोंग्रा दै, सावस्रि, रैखाथि आरो लामाफोरखौ थाबैनो बानायगोन होनना गावनि बिबुंथियाव बुंदों। बलिउडनि फावखुंगुर अक्षय कुमारआ टुइट खालामनानै गावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय फोरमायदों। लोगोसे गासिबो कर'नानि नेमखान्थिफोरखौ फालिना न'आवनो हम क्वारन्टाइन खालामदों होनना बुङो आरो गावजों कन्टेक्टआव फैनाय मानसिफोरखौ थाबैनो कर'ना आनजाद खालामनो खावलायो। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दा लन्डन टपनि इन्टारभिउआव आसाम रायजोआव कर'ना भाइरासआ गैला आरो मास्क गाननांला होनना बुंनायनि उनाव गोबां मानसिफोरानो बिथांनि बिबुंथिनि सायाव बिथांखौ गाग्लोबदों। टुइटनि गेजेरजों हिमन्त बिश्व शर्माया
आंखौ जायफोर आंनि मास्क गाननांला होननाय बिबुंथियाव आंखौ लाजिफोनांदों बिथांमोन आसामाव फै आरो नाय माबोरैहाय गुबुन रायजोनि रुजुनायाव कभिडखौ दबथायना दोनदों होनना बुङो। लोगोसे बे बोसोराव आसामनि गिदिर रंजाथाइ फोरबो बैसागुखौ गोसो दुंग्लाबनायजों फालिगोन होनना बुङो। थामथि खोलोबनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै गुवाहाटि नोगोरमानि जिल्ला बेंगिरिया मैया 6 रिंगानिफ्राय फैगौ 6 एप्रिलनि 6 रिंगासिम गोरान सान फोसावबाय। गोरान सानाव जौनि हटेल, खुस्रा दखान, क्लाब हटेलफोराव जौ फाननाय आरो बायनाया बन्द थागोन। लोगोसे बन्दनि सायाव सोरबा आयेनखौ सिफायोब्ला गोख्रों आयेननि गेजेरजों दाय जाबसिनना साजा होगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि दिनैनि बे आंनि रादाबखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो आंनि फुंबिलि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।